नै जागायजेनलायबाय लोगोफोर आङो गोदान मोनसे ब्लग दासो सफैदोंलाय नै ओमफ्राय नैबे जाहैबाय लोगो हरनाय नायगोन बेसेबांबा गिदिर गिदिर अलकपि ओमफ्राय नैबे जाहैबाय नै निरामिसफोरनि बेदर बेखौ आङो सासे लोगोखौ लाबोनो थिनदोंमोन आरोना बियो RCMनि ओमफ्रायहाय निरामिसफोरनि बेदर होनजाबाय आरोना बियो बेखौ र' संनानै जानो सानदोंमोन आङो खिन्थु दा टाइमानो गैला ओरैबायदि उखैबाय आङो थैसिगोन आरोना ओमफ्राय नै बेयाव दङ दहाय माबा लांनायसोमोन बियो आङो फिथाइ माबानानै लांदोंमोन मा होनो बेयावहाय टिफिनावहाय लांदोंमोन आरोना लोगोफोर आङो दुगैस्रां लोबस्रां लाबोबाय आरोना माने मेंनाया जाला मा होनबावनोसो नंलांबाय आं दाबो नै फिसालाया नुवाखै फिसालाया नुसिगोनसो फिसाला नुबाथाय आं ओंखाम मोनजानाय नंलालाय ओमफ्रायहाय र' सोंगासिनो मामि बोरो जागासिनो बेसारा मोनागुलायबायना ओमफ्राय नै बेखौबो संनानै जानो सानदोंमोन आङो खिन्थु टाइमा गैला मा ओंख्रि दंथाय नायनोसै आं र' आयौ बेथ' बेदरसोगोन आंनो नै टमेट' पनिर माबानानै संनानै दोनदों जानोसै आं हास्लाबला फिसालाया गाबनो नागिरलागासिनो र' दाबो नुथ'वाखै नुजाहैनोसैसो आङो हाला आंबो नायनो लुगैबाय लानो लुगैबाय नायग्रोसै ओमफ्राय बेखौ लानानैनो जानोसै आङो बिदिनो बेसारा बेहाबो सानसे जाबायना हाला आरोना आंबो बेखौ नै जानानै थां मामे फैदो फै फैदो एबि होनदोंमोन औ फैदो सादोंमोन मानो सादों मानो बानाया सादों आयै बिबुआ सादों मानो थांखो औ आयु नै आयु खालामबावदोंसो नै जायै जाजोब्बाय ओरैबायदि टेस्टि खैसिब नै जाब्रा जाबाय आं ओंखाम लादेरबावबायसो लोगो ओइ दा लोंसै आखाइ सुबाय नोङो बेजों नै आयै लोंनो नागिरदों हनै आखाइ सुनानै लोमजायो औ आजि जाबाय गारहरदो बैयाव गारहरदो औ गारदो दे गारदो औ हो दै लोंसै इस दै बाव नांबावगौ आबैनाव बिदि थां जाव होनबाय नोङो दे लोंबावदो ओइ गोखैजों खैसिब जा गोथाव मोनदों न'नि टमेट' बेयो टमेट' फिसाना गिदिरबो नायो बियो फिसाबो गिदिरबो टमेट' न'नि जा गोथाव जादों मा खालामो बेयाव ओमफ्राय दाख्लै सोरबा बिनानावा सोंहरदोंमोन ना माबा नों जाफैनाय टाइमावहाय ओंखाम ओंख्रिया गुसु जायोना जाया होननानै गुसु जाग्लिजोबो बे माबायावहाय बेलासियाव ओंखाम गोजां जानाय बायदि जायो आरोना आइ बानलुसो बे ओमफ्राय आङो माबानायबो हास्लाबा नालाय ओरैनो बेबायदि गुसु गुलायैनो जालाबायो आरोना होमबाबो जालाजोबो नांलाजोब्बायसो आंहा नै बेबायदि गोजौसिमाव नांजोबनायबाथाय आं जानो सुखुवा आखाइखौ बोरै मोनबाय थायो बोरै नांला हैजोबखोथाय जानायाव जाखांबाय ने ओमफ्राय नै दिना माबायदि जाखो खोमसि जाबाय होनबाबो बेलासि जाबाय इस मा जाखो दोनसैनो गाव आयु थोरसि लानानै दोनहैसै थां दोनहैदो थां बानलु औ थां दोनहैदो मामिनि जानायखौ थां दोनहैदो थां औ दे गिलिरनो हायानो गिलिर ना ओइ बानलुखौ दांगासिनो बे हंगार आं दोननोसै नै
सुनांगौफ्रा लोगो जाबाय अबाय थांनो मामाया अबाय थांनो नानिया अबाय थांनो नागिरदों खिथालाय हनै गारिया सेरख'जोब्बाय माबाजोब्बाय सेरजोब्बाय दिदि दादा होनगासिनो थौनो हनै लोगो लालाबाय हनै बाय बाय आयौ हनै सिपियाव सोलायलायदों आखाइया नुवाखै दुगानो हनै इस थांफानो लोगो जाबाय लाफानो लांफा बिजि थुजाहैनोसै ए आंखौ बायनोसै आयौ बायसो बावनोसैनो दासो मोननायखौनो नांबावला गारि गाखोहैनोसै दुब्लियाव थाङा आङो दुब्लियाव मा खालामहैनो ए मानि मुनि खाहैनो मुनि मोना जाबाय हनै मोसौ फैबाय मोसौ हनै बन्द' खालामनो नागिरबाय हनै बाबा हनै थांनो नागिरनायखौ बन्द' खालाम मा होनो ए मोसौ फैगौ आयौ मोसौ फैगौ ओंखायनो बन्द' खालामबाय आयौ बन्द' ना थांसैनो र' जोंहा बन्द' खालामसै हनै मोसौ हाबफैगोन ना मोसौ हाबफैगोन बोखारबावबाय इथा बोखारनानै रथ' बन्द' खालामथ'वा मा नाना थांग्रोसै ओमफ्राय दा थांसै औ ओमफ्राय बन्द' खालामसै औ दे बेखौ होथेथ' आयौ फैथ' नोंखौ बामनि आङो नों खारलाबायो नानाया थांसै बायनोदो मामा हनै मामाया हनै नाना थांबाय हनै मामायाबो थांफानोसै नै अबाय थांनो खाथियाव दखान दं नालाय खारला लाङो बियो मेंलायलायनाय नो मानो थाङामोन नों दखानाव बाजार होनदो जानाया थोनो मोनलायबाय आहासो जि जानानै बिदिनो बोथिसेयावनो जि बुरजा जानोसै ना बिदियावनो मोदोमानो बारायनो नागिरो माने बारायखाबाय मेंगुलायबाय नै बेलासिबाय आथिङा रोफो मा होनना बुंनांगौ बेखौ बोरैबा मोनजोब्बाय आरो लोहो रोफोसो होनलांबाय लोहोखौनो मा होनोमोनलाय सानफ्लांबाय थादों लोहो मोनगुलायबाय ओइ बिबारखौ थिखोआखैना बिबारखौ थिखोआखैना रां लायनो टमेट'आ बेयावनो दङ नै फिसाबो गिदिरबो नै गिदिरबो दं ना नै फिसाबो दङ ओमफ्राय नैबे जाहैबाय बाबानि साहा लोंग्रा बे सुगारनि बे माबाया सफैयाखैमोन नालाय बेना अनलाइन बिहरनाया ओमफ्राय बेखौनो लोंगासिनोमोन बियो औ लोङो बेखौ ना नानानि ना बियो बे जाहैबाय अपराजिता बिबार बे न'आवनो दंखायो नालाय बेखौनो फोराननानै बेखौनो लोंगासिनो अफाय दं एन्जरा बैयाव दङ एन्जर दङ ओमफ्राय आयौ मा खालामो बिलाय आयौ मा बिलाय आयौ एन्जरा अरो आयौ बिदि खालामो बैयावहाय एन्जर दं ना ओमफ्राय बिदि खालामदों आयौ नों गियोना गिया गियोना आयौ बैयावहाय बिदि आखाइजों ओमफ्रायहाय बेरेया अफाय थायोमोनलाय बेरेया बोरो बैयाव दङ आयौ अरजागोनबो मुना अफाय थायो मुना बोरो लायबाय ओइलाय मुन ना सान नङा बेयो मुनसो दा बिदिनो बेलासियाव सफैबाय नै बेजोंनो उन्दुआबाथ' मोजांसै दा उन्दुबाथाय टाइमा मिलायला आरोना ओमफ्राय एखमबा उन्दुयोबो बियो दा उन्दुनाय नंला खोमा दिनैहाय
ओमफ्राय टाइमा मिलायनो नागिरा बेबायदि होनबाथाय एवा फैयाखै मा फैयाखै गोजानावसो दं गोजानावसो ओमफ्राय दाबायदि टाइमावहाय दाथ' नै 5टा टाइम जाबायना 5टानिफ्राय 6टासिम टाइमनि गेजेरावहाय बिसिनायाव थानो नाङानो आरोना ओमफ्राय नै बेना बिसिनायाव थानो लेंलायबाय 5टानिफ्राय 6टासिमनि गेजेराव बिसिनायाव थानो नाङानो गेलेनोबो नाङा उन्दुनोबो नाङा खिन्थु बयबो रेस्ट लानाय टाइमसो ना मानसिफ्रा अफिस जायफोर अफिसाव थाङो मायो दा बिदिनो आरोना नै आंहाबो मिलाया एखमबा बन्द' खालामसै दे बन्द' खालामसै नै ना लाबोखाबाय गाबोननि जानो मानो जागोन होनदों बेखौ मानो जागोन आलु दहायनि लाबोनाय अलकबिया ओमफ्राय आंनि लोगो हरनाया बेजों जानोसै ना खर' ना खर'ल' बियो खर'ल' नै मोनाबाय खोमसि जाबाय फिसालाखौबो ओंखाम जाहोखांबाय ओमफ्राय नै लोगोफोर दासो आङो नै टाइम मोनसिगोन आरोना बे खोथाखौ बुंनो दिनैसो दाख्लैनोमोन बे खोथायाहाय बुंनायाहाय ओमफ्राय आङो बेखौहाय बुंनो सानगासिनो खिन्थु टाइमखौनो दिहुननो हाया बेनि थाखायनो नै दासो एसे मोजां जिरायबाय आङो बेखौ रायलायनो थाखाय नोंथांमोनजोंहाय दा खोथायानो जाहैबाय माबा आरोना कमेन्ट्सनि सायाव आं बुंनो नागिरदों बे सासे मानसियानो आरोना सासे मानसिनि कमेन्ट ओमफ्रायहाय बे कमेन्टआहाय बियो माने मोनथाम जाबाय आरोना कमेन्ट हरनाया आंनियावहाय ओमफ्राय सिगाङावनो बिराद रायहरखांबाय आरोना बिराद रायहरखांबाय ओमफ्राय बिदिनो जोलैनि हांगार माबा माबि आरोना बिराद गाज्रि बाथ्रा बुंहरो मालाबा ओमफ्रायहाय दा माने बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना बे जोलैनि हांगारा बोरै ओंखारो आं बायदि जोलैनि हांगारा माबायदियाव ओंखारो बोरै ओंखारो बेखौ आं नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो होननानै सानदों ओमफ्रायहाय बेखौहाय बुंनायनि सिगां आङो बे जोलैनि हांगार जाय कमेन्ट लिरग्रा बेनि सायावसो माने बुंग्रोनो सानदों आरोना सिगाङावथ' बियो जोलैनि हांगार बायदिसिना खोथा बुंहरबाय बायदिसिना गाज्रिबो बुंहरबाय आरोना दा बिनि उनावहाय नैबे कमेन्ट्सखौ हरलायबाय आरोना बे बिराद मोजां जेबो नङै बायदि आरो जेरावहाय बियो नैबेखौहाय नाय सिस्टार आंनो नोंनि फन नाम्बार नांगौमोन होननानै बुंबाय आरोना ओमफ्रायहाय मा खोथामोन सोंबाय आरोना बेयावनो कमेन्टआवनो सोंबाय मा खोथामोन होननानैहाय मोजां गाज्रि खोथा रायलायनो गोसो जाहरबाय आरो ओमफ्राय हाब दे बिहरनायखौथ' आङो मालाबा बुंफेरा सोरबा कमेन्टनि गेजेरजों सोरबा मा नाम्बार बिहरदों मा बिहरदों आं बेखौ माब्लाबाबो बुंहरा ओमफ्राय आङो बेनि खोथाखौ मानो बुंनाय जादों होननानै बुङोब्ला बेनो जे बेबायदि बुंहरबाय दा बेयावहाय आङो बुंदों आरोना जे जोंहाथ' बेबायदि आंनि बैसोखौ लानानै आंनि प्रफेसनखौ लानानै आंदि आरो सासे बिमा बेखौ साननानैहाय आरोना आरो बाव आंनि जे टेग बेखौ लानानैहाय जोंहा बहुत लिमिटेसनाव थानो गोनां जायो आरोना दा बैसोखौ लानानै होन जासे आं टिचिं प्रफेसनखौ लानानैयानो होन बेबायदि जानला मोनला मानसिफोरजों स्ट्रेन्जार मानसिफोरजों दा गोदान मानसिफोरजों जोंहा माने नाम्बार लालायनानै बेबायदि मोजां गाज्रि खोथा रायलायनायनि सम नंला आरोना दा बेखायनो आं बे खोथाखौ बुंहरदों जे दा बे बैसोनि नंला जेन'बा गाज्रि नुयो बेबायदि फन नाम्बार हरलायनानै बेबायदि गोदान मानसिजोंहाय मोजां गाज्रि खोथा रायलायनाय जोंनि लोगोफोरजोंनो माने गोजाम लोगोफोरजोंनो मा मोजां गाज्रि जेबो खोथाखौनो रायलायनो सम मोनला जोंहा खालि नांगौ जाबाल' जोङो माने बेबायदि खामानिनि थाखायल' जोङो फन रायलायनाय बेबायदि जासै आरोना दा मोजां गाज्रि खोथा रायलायनांगौ बेबो गोदान मानसिजों नङा होमबा बेफोरबायदि जोंहा समायलिया आरोना जों समखौनो जोंनि बैसोखौ नायबानो जोंखौ समायखालिया आरोबाव सासे बिमा जाहैबाय नङा होमबा सिख्ला मानसि थानायमोनबा आलदा खोथा आरोबाव बेजों लोगोसे जेनेबा बैसोखौ नायनानैबाबो जों समायला आरोना मोनसे बाथ्रायाव बुङोब्ला जों बेबायदि माने नाम्बार हरलायनानै जोंहा बेबायदि फन रायलायनो जोंहा सम गैलिया बा समायला जोंखौहाय बेखौ होननानै बुंनो हायो आरोना फिसालानि थाखायनो नै आलदा रुमावसो फैनांलायबाय आङो ओमफ्राय बांद्राय लाइटआनो गैया नैबेयाव खोमसिसो ओमफ्राय थेवबो आङो बेखौनो होनो सानदों आरोना सोरबा जुदि फन नाम्बार बेबायदि कमेन्ट्सआव बिहरबाबो आङो माब्लाबा बेबायदि भिडिअनि गेजेरजों बुंफिना खिन्थु आं बे खोथाखौ बुंदों मानि थाखाय होननानै बुङोब्ला ओमफ्रायहाय जेन'बा बेनि उनावबो आरोना बे जेरैबायदि कमेन्ट हरबावदों बेखौ लानानैसो आङो बेखौ बुंनाय जादों नङाबाथ' आङो सोरनिबा फन नाम्बार बिनाय मानाय बेफोरखौहाय बिदि भिडिअनि गेजेरजों आङो
बुंफिना ओमफ्राय बुंफिननोबो गोसो जाया आरोना ओमफ्रायहाय जेनेबा गावबा गाव हराबानो जायो नङा होमबा हरनो गोसो गैया नालाय हराबानो जायोना बेखौलाय बुंफिननांगौनि भिडिअ'आव बुंफिननांगौनि जेबो माबा नङा गोनांथि गैया खिन्थु आं बेखौ बुंनाय जादों मानो होननानै बुङोब्ला बेनि उनावबोदि बियो एफाग्राब मोजां बेबायदि बिहरबाय नङा होमबा मोजां गाज्रि खोथा रायलायनो होननानै दाना बिनि उनावहाय आरोबाव मा बुंहरबावखो नै आङो बैयावहाय लाइटआ मोजां नङैनि थाखाय फैफिनबाय आरो थारमाने आङो मा खोथा बुंनो नागिरदोंमोन कमेन्टखौ लानानैहाय बुंदोंमोन नङा होमबा कमेन्टआ जाहैबाय बर' समाजाव हौवा गारनाय नेमखान्थिखौ बन्द' खालामनांगौ नों मोजां मानसि नङा बेखायनो नोङो हौवाखौ गारदों होननानै बुंदों आरोना ओमफ्राय हारिनि सुथुर बर'नि जारिमिनखौ नों मिथिरोङा बिदि टाइपनि बेफोरखौहाय बुंदों आरोना थ' बिथांनि फारसे आङो बेखौनो बुंनो सानदों बिथाङा हले बे फंबाया मोनथियाखै जानो हागौ आंनि सोमोन्दै माने जोंनि माबायावहाय मा जादों मा जायाखै बेफोरखौ एफाराब माने मोनथियाखै जानो हागौ बेखायनो आङो फंसे बाथ्राखौ बुंनो सानदों आरोना जे मोजां मानसिनि खोथा बुंदों नालाय थ' मोजां मानसि जानो थाखाय बेखौहाय आङो बुंनो मोजां मानसि जानो थाखाय माने ओरैबायदि जानांगौ आरो हाबा जाखांनायनि उनाव सासे बिहामजोखौहाय ओरैबायदि मेन्टेलि टर्चार खालामनांगौ सानफ्रामबो बिमा बिफाया मा हरदों मा हराखै बेखौ हिसाब खालामनांगौ नङा होमबा हिसाब खालामनानै होनांगौ बेखौ हराखै बेबायदि हिसाब खालामनाय आरोबाव हाबा जाखांनायनि उनाव बिसि फिसाय नङा होमबा बेनि गेजेराव जेन'बा मिनिनाय रायलायनाय ज' थालायनाय बेबायदि खालामोब्ला जुदि बोराबनानै थानाय जाया लोङा थानाय जायाबालानो थानाय बेफोरबायदि थानाय आरो फिसाया अफिसनिफ्राय फैयोब्ला दर खेवनो मोनाब्ला बोराबनानै थानाय बिहामजोआ जुदि मालाबाफोर गगा मोनबाय बायदों माबादों होनबा एसे एनै बेफोरखौबो लानानै सिख्लानिफ्रायनो माने बेमार लानानै फैनाय होननानै रागा जोंनाय नङा होमबा आरोबाव बेजों लोगोसे जेब्ला हौवा हिन्जावनि न'आवहाय आलासि जाफैगोन बे समावहाय बियो माबायाहाय हौवाया बिहाव बिखुनजोजों रायलायनो मोनाबालानो माने बिमाफोरा फन हरनानै रायलायबाय थानाय नङा होमबा आरोबाव जेब्लानाखि हौवा हिन्जाव न'निफ्राय आलासि जानानै थाङो होमबा बोराबनानै जाया लोङा थानानै उन्दुसोनानै थानाय होमबा आरो जुदि बेफोरबायदि टर्चार खालामसेयावबो जेबो जायाब्ला हौवा हिन्जावनि गेजेराव जेबो मिसआन्डारस्टेन्डिं जायाब्ला बेनि गेजेरावहाय माने गाज्रि खोथा एरना होनानै फिसाखौ धमकि होनानै जे आं हारसिङै थानोसै नोंसोर आलदा थादो आं नोंसोरजों थानो हाला बेबायदि होनानैहाय धमकि होनानै आलदा खालामनाय बेफोरो मोजां मानसिनि साइन आरोना बेबायदि आइजो माहारिनि साननाया जेसेबांखिनि बेबायदि थाबाय थागोन अब्लासिम नैबे बायदि जोलैनि हांगारा बेबायदिनो ओंखारलांबाय थागोन आरोना दा थिग बेबायदिनो आङो फंसे बाथ्रा बुंबावनि बिमा बिफा जानानै सासे गथ'खौहाय संसाराव उजिहोनाया बिमा बिफानियानो नङा होमबा दा बिमा बिफाया बेखौ दायथ' लायो गथ'नि दायथ'खौ लायो रेसपन्सिबिलिटि लायो जे संसाराव बेखौ उजिहोबाय जेब्ला बिनि मोजां गाज्रि दुखु सुखु गासैबोनिबो रेसपन्सिबिलिटिया बिमा बिफानिनो जायो नङा होमबा जेसेबां बेखौ जेनेबा मोजां खालामनांगौ बे गासिबो नङा होमबा रेसपन्सिबिलिटिया बिमा बिफानि जायो थिग बेबायदिनो संसाराव जानाय लामाखौ दिन्थिनाय नङा होमबा हौवाया हिन्जावखौ लानानै थाङो न'आवहाय गावनि थ्रुयैहाय बयजोंबो सोमोन्दो खालामनानै होयो नङा होमबा थिग बेबायदिनो संसाराव जेब्ला आगान होहैबाय हिन्जावखौ अब्ला हौवानि दायथ' बियो रेसपन्सिबिलिटि जे हिन्जावनि सुखु दुखु ओमफ्राय हौवानि दायथ' जायो आरोना थ' बेनो जेसेबांखिनि बे रेसपन्सिबिलिटिखौ बुजिनो हानाय नङा एसेबांखिनि बेबायदिनो जोलैनि हांगारा ओंखारलांबाय थागोन आरोना बिमा बिफाखौ नायनाया फिसानि बयनिबो दायथ' थायो नङा होमबा दा बेफोर दायथ'खौबो लानायजों लोगोसे आलादा आरोबाव हाबा जाखांनायनि उनावहाय गोबां माखासे रेसपन्सिबिलिटि थायो बेफोरखौबो समानै समान बेलेन्स लाखिनो रोंनांगौ आरोना होमबासो जेब्लायबो संसाराहाय गोजोनै थाबाय थागोन ओमफ्रायहाय जुदि फारसेल'
गोजौ खालामनानै दोनोबा आरो फारसेखौ गाहाय खालामनानै दोनोबा जेब्लायबो बियो बेलेन्सआव थायाबालानो बिदिनो लुंहेंगोन आरोना थ' बेबायदिनो माथो होनबावनो जेसेबांखिनि बुङा मानो बेफोरबायदि बुंग्राफ्रा जोलैनि हांगार कमेन्ट लिरग्राफ्रा बेबायदि कमेन्टखौ लिरबाय थाखागोन हाजारखि नों गारदों होनबाबो सोर हौवाया गारदों होनबाबो बे हिन्जावनिखौनो नङा होमबा हिन्जावखौनो दस खालामग्राया थाखायो जे मानो गारजादों आरो हिन्जावा जुदि गारदोंब्लाबो मानो गारदों बेबायदि कुइसना जेब्लायबो थाबाय थाखागोन आरोना थ' बेफोरबायदिखौ बुंबाय थानानैबो जेबो लाब गैया बुंग्राया बुंखायो आरो जेसेबांखिनि मोनथिबाबो बिसोरबायदि मानसिया बुंनायखौ नागारखाया आरोना मानो गारदों बा मानो गारजादों बेफोरबायदिया थाहैबाय थाखायो ना थ' माथो होनबावनो जोंनि हांगार कमेन्टखौनो दिनै नोंथांमोनजों आङो मानो ओंखारो बेखौ शेयार खालामनाय जाबाय गाज्रि मोननाङा बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरनि थाखायनो आङो बेफोरखौ एरखांनो गोनां जायो बाथ्राफोरखौ बुंनो गोनां जायो दा माखासे कमेन्टनि थाखायनो दा बेखिनियाव दोनथ'नोसै होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं